बेनोथ' पलिटिक्सफ्रा जाम्बा पलिटिक्सआव जाय थगायग्रा बेहानो ओंखाम गैया। जो एक्स ग्रेसिया मार्टियर को देना है वो भी शुरू हो गया है, उनका केस विथड्रॉयल का काम भी शुरू हो गया है। तो मुझे उम्मीद है बहुत जल्द ही ये सारा समस्या भी समाधान होगा और उनको गवर्नमेंट जॉब में देने के लिए हमारे चीफ मिनिस्टर जी ने ये अनाउंस किया है 2% पुलिस सर्विस में देंगे। हमारे संग्रामी बिलागो अपमान करा बड़ो आंदोलनर शहीद सकलक अपमान करा बिलाथि नङाब्लाबो आंखौ मोजां सैमा बै मोजां जातखौ बानायना हरदो महाराजा बेखौ मोजां सैमा खालामथारनाङा दा दुखुनां खोमोन गैसो खालामनांगौ बेखौ होथारसै गासिबो सिबो फुथारगोन दिलै आं। ग्रामा महिलारी डांगरिया बहुत बार मिडियार आगत कैसे जे तेखेते सुबिधाबादी दल तो সেই हिसाबे सुबिधाबादी दलटुत ना कोनबा कर्मी थाकिब ना कोनबा काम करा मानु थाकिब ना तात कोनबा समर्थक थाकिब এই दलटु माने एक्जिस्टेन्सु खेक হৈ যাব हेतु निश्चित। आला इलेक्शननि समावबा भटनि समावबा नखर नखर थांनानै आइथिं हंथाब हंथाब खुलुमहैयो। फेस्टिभेल खुंनानै मा लाब जादों बेखौ बिक्रम दैमारिनि मेलेमा सहानाय नङा। जेब्ला देरहायो माथो रावखौबो सिनायनो हाया। बेनोथ' पलिटिक्सफ्रा जाम्बा पलिटिक्सआव जाय थगायग्रा बेहानो ओंखाम गैया, जाय थगायनो रोंगौ बेहानो ओंखाम दङ। पलिटिक्सखौ मासे बोरमाजों रुजुजायोनोलै आदामोन। थारमाने मासे बोरमाया उसुङाव गायनाय बानलु थफसाखौ अरसयोब्ला बियो सिरु सिथाय दावगानो हाया जाहैदों। बेबादिनो पलिटिक्सआबो मोनसे। थारमाने सिनेमा एक्टरफ्रा मानसिफोरखौ 3 घन्टानि थाखाय जाम्बा खालामो जाहैदों, नाथाय पलिटिशियानफ्रा मानसि माहारिखौ रायजो राजाफोरखौ सिरु सिथाय जाम्बा खालामो जाहैदों। अब्लाबो ब्रा सरकार दानाया बेसेबां गोबाव जाखो? ना दलं मोनसेयानो मावना होदों, ना लामाखौनो मावना होदों, ना स्कुल बिल्डिंफोरखौनो बानायना होदों, अन्थाइ थरसेयानो गोलैयाखै माथो गामियावलाय। बेखायनो राजखान्थियाव आं हाबाखै। बे राजखान्थि सरखारि बाथ्राखौ जों जाम्बा जाम्बिया रायलायना लाब गैया। मा खामानिब्रा सोर नोंसोरलाय? जोंलाय आदा सनितपुरनिफ्राय हरदों बै 5 लाख रां लांनाया। थै जाम्बाफोर खामानिखौबो बेबायदि मोनो नालै। बाब आदा मा खोथा बुंखो नोंलाय? मा खोथा माने गैलालै जाम्बाफोर, नोंसोरो बै 5 लाखखौ दैयाव थांबाय होननानै सानना ला। मालायनि साथा बेबायदि खामानि मोननो लुबैबाय जायो नालाय। थै नोंसोर मिथिखाया नामा जाम्बाफोर? बै नोंसिनि जायगायावलाय जोंनि बिटिसिनिफ्राय बोरै सिखि मोननांगौ जाखो? ओइ फैला होख्रावनानै मा जाबावनोब्रा फंबायमोन? बे जाबाय जोंनि बेयाव जाफ्लेबाय थानाय मोनसे फिसा फिसा घटना। नोंसिनालाय 5 लाखल'सो खथ' 20-25 लाख थाखा थगायजानाय दङ। भाबदोन बेफोरखौ नोंसिनि दैयाव थांबाय होनना सानना लादो। र' मा सिनाया नामा आंखौ नोङो? सिनायाखैथ' लाखिदों। नोंथांनि नामावथ' वारेन्ट दं। मानि मा वारेन्ट बेलाय? नोंथ' सनितपुराव फैसा थगायनानै फैदों। साला सुवारा बेखायनो गांलाब गांथाब फैसा दिहुनबाय थादों।